जोंबो गोबां बाथ्रा बिनि सायाव जों सावरायदों इतिमध्ये सरकारखौ स्टेट गभर्नमेन्टखौ एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ जों दुसिनो सानाखै बिथांमोना एकर्ड मथे जि मुंख्लंफोरनि परियालनो जिखिनि कम्पेनसेसन होनांगौमोन होगोन होनना बिथांमोना खोथा होदोंमोन आरो बेबायदिनो बिटिसि सरकारनो थाखाखौबो रिलिज खालामना हरबायमोन खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो प्रमद बर' बिथाङा बे थाखा फैसाखौ बे मुंख्लंफोरनि नामाव बिथाङा बाहायनो हायाखिसै जायनि कारनाव बे थाखाखौ हरफिननो गोनां जाबाय बेनिफ्राय आरो दुखुनि बाथ्रा जेबो गैलिया माने गोबां मुंख्लं न'खरफ्रा आसा खालामदोंमोन बिसोर बिथांमोननि न'खरनि सोरबा सासेया बे बिटिसि आन्दलनाव जिउ खोमाना लादोंमोन आरो सरकारनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ बिथांमोना आसा खालामदोंमोन न'खर सोलिनांगौ हिसाबै आरो बे थाखाखौनो नैबे प्रमद बर' सरकारा होनो हायाखै बेनि सायाव खोब दुखुनांथाव बाथ्रा बियो आरो बेखौ जोङो माने मा होनना बुंगोन निन्दा खालामगोन माने फिसा अनसुंथाइ बेखौ होनो हायिया मा सरकार जागोन बेलाय माने बिथांमोना जेरैहाय नेतृत्व होनांगौ जेरैहाय सालायनांगौ बेखौ रोङाखै नियम निति रोङाखै जायनि खारनाव बे थाखा फैसाखौ बिथांमोना खरस खालामनो हायाखै बेनो बिथांमोना जिथु नियम निति बेफोरखौ रोङिखायनो बेफोर जानला मोनला बाथ्राफोरखौ बुंलांदों सासे एमसिएलए हिसाबै बेफोरबायदि कुइसनखौ सोंनो हायो जिखुनु कुइसन सोंनो हायो आरो नियम बायदियै बे कुइसनफोरनि एन्सारखौ बिथांमोना हाउसआव होनांगौ दा बिथांमोना प्रिपेयार नङा हाउसआव एन्सार होनो रोङा जायनि कारनाव बेबायदि बाथ्राफोरखौ बुंदों आरो बिथांमोना जिखिनि नियम निति बे नियम नितिखौ सोलोंना लाग्रोनांगौ सोलोंनानै बाथ्राफोरखौ बुङोब्ला मोजां बेखौथ' आं बुंनांगौ बाथ्रा होननानै आं सानाखै रायजो राजाफ्रा बुंगोन आरो बिथांमोना बे 3 बोसोराव मा मावखो मा मावाखो रायजोफ्रा गासैबो नुखाबाय ना मोनसे मोजां लामा मावनो हादों ना मोनसे दालां मावनो हादों ना मोनसे रायजो राजाफोरनि थाखाय माबा मोनसे कमिउनिटि हल बानायना होनो हादों रायजो राजाफोरानो बुंगोन बे बोसोरथामाव बिथांमोना जेबो मावनो हायाखै जायनि कारनाव रायजोफोरा दुखु मोनदों दायो जायनि कारनाव रायजोफोरा दायो गोबां बाथ्रा बिसोरनि एगेन्स्टआव बुंनो बाध्य जाबाय आरो जोंबो मिथिगौ बे 3 बोसोराव जुदि मावनो हायाब्ला दा बाखि बोसोरनैल'सै 3 बोसोराव जुदि हायाखैब्ला बे बोसोरनै मा हाबावनो बिसोरो बे खामानि मावनायनिबो मोनसे नियम दङ सोलोंनोबो नांगोन आरो इच्छाबो थानांगोन बिथांमोना समाजनि खामानि मावनायनि माने इच्छा गैया जायनि कारनाव बिथांमोना मावनो हायाखै आरो माने दा बेथ' प्रमद बर'नि बुंनाय खोथासो जेब्ला 2003 सनाव 2003 मायथाइयाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला सुक्ति खालामना फैयो बै समनि परिस्थितिखौ जुदि नुहुरब्ला जों दाबो गिखांनाय मोनो आरो माने आरो बै समाव हाग्रामा महिला बिथाङा बुंदोंमोन आङो सान्ति लाबोगोन गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथिखौ लाबोगोन मोनसे मोजां बुजाफोरा लाबोगोन आरो बेबायदि जेरैहाय बुंदों बेबायदिनो बिथाङा लाबोदोंमोन हाग्रामा महिलारि सरकार खालामनाय समावथ' जेबो गैलामोन सान्ति जाजोब्बायमोन गावनि गाव गेजेराव बुलाय खालाय गैलामोन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेरावबो मोनसे अनलायलायनाय फैबायमोन नाथाय जों नुनो मोन्दों दा बे प्रमद बर' सरकार खालामनायनि उनाव जोंनि गेजेराव आखौबार बेबायदिनो मोनसे मोननै घटनाफ्रा जाफिनबाय थादों आरो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव फोथायलायनाया गैला जालांदों बे रायजोफ्रा कम्पेयार खालामदों दायो सोर सान्तिखौ लाबोमारनाय सोर दायो असान्ति खालामगासिनो दं बेफोरखौ नुगासिनो दं मानसिफोरनियाव दायो गिनाय हाबदों जानला मानला नटिस होलाबायदों एभेक्सन खालामनो थाखाय गिनाय हाबबाय असान्ति जाबाय दा जों नुनो मोन्दों जुदि बेबायदि सरकार सालायबाय थायोब्ला जोंनि गेजेराव आरो असान्तिया जागोन बुलाय खालाया जागोन नांलाय खमलाय जागोन जों बेखौ मालाबाबो लुगैयाखै आरो दा बेखायनो रायजो राजाफ्रा लुबैदों जे हाग्रामा महिलारियानो बिटिसिनि चिफ जाफिनजानांगौ हाग्रामा महिलारि चिफ जाबासो जोंनि बिटिसि ओनसोलाव आरो गोजोननाया फैगोन सान्तिया फैगोन जौगानाया फैगोन बेथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा एनडिएफबिनि केडारफोरखौ नुयोब्ला बिथांमोननि परियाल बिथांमोननि न'खरखौ जुदि नुयोब्ला बिराद दुखुनांथाव बिथांमोना मोजांबाबो गाज्रिबाबो जाथिनि थाखाय जुजिदोंमोन आरो बहुद आसा खालामनानै माने सान्ति सुक्ति हिसाबै सान्ति सुक्तिबो खालामबायमोन आरो बे खालामखांनायनि उनाव बिथांमोना जिखिनि सुबिदाफोरखौ मोननांगौमोन जेरैहाय साख्रि बाख्रि मोननांगौमोन कम्पेनसेसनफोरखौ मोननांगौमोन बेखौ बिथांमोना दासिमबो मोननो हायाखै आरो माने बेखायनो रायजो राजाफ्रा बहुद दुखु मोनदों बिसोरबो दुखु मोनदों माला जाबावगोन बेफोरबायदि दा बेखायनो रायजोफ्रा सानखाबाय जे प्रमद बर'नि दाराय बेफोरो जेबो जानाय नंला बिथांमोना खालि खोथाल'सो बुङो खामानि मोनसेबो मावा दा बेखायनो रायजो राजाफ्रा बिसोरनि सायाव आस्था गैलिया